दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि मोनसे गोनांथार आपडेट लाबावदों। रां सोनायखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। आङो नोंथांमोननो मियानि मोनसे भिडिअ'आव रां सोनायनि सोमोन्दै मोनसे भिडिअ' बानायदोंमोन। लोगोसे नोंथाङा नैबे स्किमाव एप्लाइ खालामदोंब्ला लोगोसे जोंनि बर' आइजोफोरा गोबां आइजोफोरानो लाख आइजोफोरानो महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों जाहाथे बिजनेस मावनो सोनाय नैबे 10,000 रांखौ मोननानै सासे उद्यमि जानो हायो। गोबां मानसिफोरा एप्लाइ खालामनानै दोनदों। नोंथांमोननि थाखाय मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना दाबो गोनो गोथो जागासिनो दं। नोंथाङा बे 10,000 रांनि फाइनाल सिलेक्सन बोरै नोंथाङा जानो हागोन बेनि नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। लोगोसे गोबां आइजोफोरानो 1 एप्रिलखौ नेगासिनो दं। आसामनि गोबां आइजोफोरा नैबे 1 एप्रिलखौ नेगासिनो दं जाहाथे 1 एप्रिलाव रां सोयो आरो गासैनिबो बेंक एकाउन्टाव राङा हाबो। नाथाय बेफोरबायदि जानाय नङा। आं नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरनि। गिबियावनो आसाम गभर्नमेन्टआ नैबे फार्स्ट इनस्टलमेन्ट 10,000 रांखौ अनलि बिहालि समस्ति बिधान सभा बिहालि समस्तियावल' फार्स्ट इनस्टलमेन्टखौ बिथाङा उद्बोधन जागायगोन। नैबे बिहालि समस्ति जाय आइजोफोरा गोलैयो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर नैबे स्किमाव जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोना गोलैयो। बिथांमोनाल' नैबे 10,000 रांखौ मोनगोन बिहालि समस्तियाव। बेनि उनाव आसामनि CMआ बुंदों प्रत्येक नैबे आसामनि समस्तिफोराव मोनफा समस्तियाव बिथाङा मोनसे मिटिं बानायनानै राननायनि बाथ्रा बुंदों। बिथाङा डाइरेक्ट फैसाखौ होनाय नङा, डाइरेक्ट नोंथांनो चेक होगोन। 10,000 रांनि नोंथांनो चेक गथायनाय जागोन। नोंथाङा बे फैसाखौ बेंकआव थांनानै नोंथाङा बख'ना लायनानै नोंथाङा बे 10,000 रांजों मोनसे मोजां नोंथाङा उद्यमि नोंथाङा बेयाव नोंथाङा बिजनेस खालामनांगोन। 10,000 रांजों नोंथाङा बोरमा फिनाय अमा फिनाय बायदिसिना नोंथाङा फिसा फिनला खामानि मावनानै नोंथाङा देखायनांगोन सरकारनो। दानिया फार्स्ट इनस्टलमेन्टआथ' नोंथांमोना आं खोन्थाखांबाय बिहालि समस्तियाव 1 एप्रिलाव रानगोन। बेनि उनाव आसामनि प्रत्येक समस्तियावनो महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ रानगोन। दानिया नोंथाङा फाइनाल बोरै नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमाव सिलेक्ट बोरै जागोन नोंथाङा बोरै मिथिगोन रांखौ मोनगोन ना मोना बिनिबो आसामनि CMआ मोनसे बिग आपडेट होदों। आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै बे आपडेटखौ खिथागोन। लोगोसे नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमाव रां मोननो थाखाय बिथाङा गोबां क्राइटेरिया बेयाव खानानै होदों। बे क्राइटेरियानि बागैबो आं नोंथांमोननो नैबे सुंद' भिडिअनि जोहै एसेब्लाबो आपडेट खोन्थाहरनि। आङो सिगांनि भिडिअफोरावबो नोंथांमोननो आपडेट लाबोबाय दं जाहाथे जोंनि बर' आइजोफोरा बे फिसा क्राइटेरियाखौ मिथिनानै नोंथांमोना लानानै जाहाथे रांखौ मोननो हायो। दानिया जोङो नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां मोननो थाखाय मोननैसो जोङो इम्परटेन्ट खामानिखौ मावनानै लानांगोन। जुदि नोंथाङा मिथिया नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। मानो होनोब्ला नोंथाङा जुदि बे फिसा खामानिखौनो इगनर खालामोब्ला नोंथाङा रां सोबाथाय मोननाय नङा। मानो होनोब्ला नोंथाङा बे स्किमनि थाखाय गोबां खस्थ' खालामदों, गोबां नोंथाङा बिफां गायनांदों, फर्म होनायाव गोबां नोंथाङा जारला जानांदों जाहाथे रांखौ सोबा नोंथाङा डाइरेक्ट बेंक एकाउन्टाव रांखौ मोननो हायो। बेनिखायनो आं नोंथांमोननो बारंबार भिडिअ खालामनानै देखायबोबाय दं। नोंथाङा फार्स्ट खामानिखौ मावनांगोन। नोंथाङा जेब्ला रांखौ गभर्नमेन्टआ लन्च खालामनानै हरगोन राङा दानिया नैबे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार आं बेखौ बारंबार बुंबाय दं। गोबां मानसिफोरनि नैबे DBT प्रब्लेमनि जाहोनावनो गोबां मानसिफोरा गभर्नमेन्ट स्किमाव एप्लाइ खालामो। नाथाय नैबे प्रब्लेमनि जाहोनावनो गोबां मानसिफोरनियाव राङा हाबा। बेखौ नोंथाङा बेंकआव थांनानै चेक खालामनो नांगोन। नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया नोंथाङा बेंकआव थांनानै चेक खालामबानो जाबाय। जुदि महिला उद्यमिता अभियान स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामदों नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक गैया अब्ला नोंथांनियाव नैबे 10,000 राङा हाबनाय नङा। बेयो पेन्डिं जानानै थागोन। मस्ट इम्परटेन्ट आपडेटआनो बेनो। आरो आसामनि CMआ गाव रोखा खालामबावदों जाय बिथांमोना बबेबाफोर इन्स्टिटिउसनफोराव लानाय लन बा बेंकआव लानाय नोंथांमोना जुदि टाइम बे लननि फैसाखौ नोंथाङा रिपेमेन्ट खालामाखै, नोंथांनि सिबिल स्क'रा डाउन जानानै दं अब्ला नोंथांमोना
महिला उद्यमिता अभियान स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामदोंब्लाबो नोंथाङा बे 10,000 रांखौ मोननाय नङा। जुदि नोंथाङा टाइम लनखौ नोंथाङा सुख'बाय दं अब्ला नोंथाङा मोनगोन नैबे 10,000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन। आरो जाय बिथांमोना लन लानानै टाइम जुदि सुख'वाखै नोंथांनि क्रेडिट स्क'रा डाउन जानानै दं नोंथाङा रांखौ मोननाय नङा। बे मोनसे मस्ट इम्परटेन्ट बेयाव क्राइटेरिया खानानै होदों। लोगोसे बेयाव गथ'नि बाथ्रा बुंनाय जादों। गथ'आ जोंनिया एसटि फोरनिया साब्रैनि जुदि नोंथाङा गथ' दङ नोंथाङा स्कुलाव गथ'फोरखौ नाम थिसनदों अब्ला नोंथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनगोन। बियो एसटि जोंनि एसटिपिनि बियो आङो जोंनि बर'फोरनिखौल' खिथादों जोंनिया एसटिआव गोलैयो। नोंथाङा जुदि नोंथांनियाव गथ' 7 दं नोंथाङा स्कुलाव गथ'फोरखौ मुं थिसनदों अब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। बेफोरबायदि नोंथाङा बेफोरबायदि क्राइटेरियाफोरखौ नायनानै लाबानो जाबाय महिला उद्यमिता पर्टेलाव थांनानै नोंथाङा रोखा जाबाय। बेफोरबायदि क्राइटेरियायाव जुदि नोंथाङा गोग्लैयो अब्ला नोंथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो हागोन। आरो रां सोनायाव नोंथाङा बोरै सिलेक्ट जागोन बेनिनो मोनसे बिग आपडेट होदों आसामनि सिएमआ। जेब्ला नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि फाइनाल डेटायाव सिलेक्ट जागोन नोंथांखौ डाइरेक्ट कल खालामनायनि बाथ्रा बुं क्राइटेरियानि बागै रोखा जाबाय। जोङो सावरायगोन दानिया नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमाव फाइनाल सिलेक्ट बोरै जाखो नोंथाङा बेखौ बोरै मिथिगोन बेखौ आसामनि सिएमआ रोखा खालामदों। नोंथांनो आं भिडिअनि क्लिपावबो होना होगोन। नोंथांखौ डाइरेक्ट कल खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंनाय जादों। डाइरेक्ट जुदि नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि नैबे 10,000 रांनि थाखाय सिलेक्ट जायोब्ला डाइरेक्ट नोंथांखौ कल खालामगोन बा SMS खालामगोन। नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय सिलेक्ट जाबाय बेफोरबायदि होननानै नोंथांखौ डाइरेक्ट कल खालामनाय जागोन बा SMS खालामनाय जागोन बेफोरबायदि होननानै बिथाङा बुंदों। আমাৰ মহিলাসকলে বিশেষকৈ আত্মসহায়ক গোটৰ বাইদেউসকলে যি 10,000 টকা আঁচনিত ফৰ্ম ফিল আপ কৰিছিল মুখ্যমন্ত্ৰীৰ মহিলা উদ্যমিতা আঁচনি এই আঁচনিখনৰো ধন আমি 1 এপ্ৰিল আজিৰ পৰা 12 দিন পিছৰ পৰা আমি বিলোৱা আৰম্ভ কৰিম। 1 এপ্ৰিলত বিহালী সমষ্টিত আমি প্ৰথম 10,000 টকাটো দিয়া আৰম্ভ কৰিম। তাৰ পিছত এটাকৈ 126টা সমষ্টিতে আমি এই ধন বিতৰণৰ কাম আমি হাতত ল'ম। আৰু যিসকল মহিলাই এই 10,000 টকাটো পোৱাৰ বাবে নিৰ্বাচিত হৈছে তেওঁলোকৰো নাম আমি 1 এপ্ৰিল তাৰিখে ঘোষণা কৰিম। ফোন যোগে আপোনালোকক আমি জনাই দিম যে বাইদেউ আপুনি 10,000 টকাটো পাবৰ বাবে আপুনি নিৰ্বাচিত হৈছে। এই 10,000 টকাটো পোৱাৰ পিছত যিসকলে এই 10,000 টকাটো ভালকৈ খৰচ কৰিব ভৱিষ্যতে তেওঁলোকক আমি আৰু 25,000 টকা বেংকৰ পৰা 12,500 চৰকাৰৰ পৰা 12,500 টকা দিয়াৰ আমি ব্যৱস্থা কৰিম। অৰ্থাৎ 2026 চনত আমি আৰু 25,000 টকা দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। খালি শৰ্ত এটাই প্ৰথম 10,000টো আমি কিবা এটা ব্যৱসায়ীৰ নামত তাঁতশালতে কৰিলো, মুৰ্গী পুহিলো, গাহৰি পুহিলো, প্ৰথম 10,000 টকাটো আমি ভাল কামত ব্যৱহাৰ কৰিব লাগিব।